दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि हारिमुखौ जौगाहोनो थाखाय गोदोनिफ्रायनो नांथाबबोबाय थादों। दा बेखौ 2006 निफ्राय खासिक'त्रानिफ्राय लाजेनदों जे देंखो मोसानैथाम होननानै। बिनि उनाव जोङो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि दैख्रं खुंगुर बिथाङा रुंसारि जादों। दा बिनि नामै बे देंखो मोसानैथामखौ जोङो जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्रं खुंगुर बसुमतारी देंखो मोसानैथाम बादायलायनाय दिनै जों 8थि बार जाबाय। थार मिटिं माने बोसोरसालिया जथुमायाव लानाय जायो। सिगां फार्स्टआव बोसोरे लादोंमोन, ओमफ्राय मोननैनि उनाव बोसोरसालियाव लानोसै होननानै बोसोरसालियाव लानाय जायो। दा लायै दिनै रौता उदालगुरि जिल्ला सिङाव थानाय रौता सारिआलियाव जे बोसोरसालिया जथुमा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेयाव साननैनि हाबाफारि लानानै दिनै जोबथा आरो फाइनालबो जाबाय। दिनै थाङै जोबथा फाइनालाव सेथि बान्थाखौ मोननो हादों उदालगुरि जिल्ला, नैथिखौ मोनदों बाक्सा जिल्लानिफ्राय, ओमफ्राय थामथिखौ मोनदों बड'लेण्ड इउनिभारसिटि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय मोनदों थामथि बान्थाखौ। दा जों सेथि बान्थायाव 20,000 होयो आरो नैथि बान्थायाव 15 आरो 10,000 होयो थामथियाव। लोगोसे जों सेरजा, एबसुनि लग' आरो सार्टिफिकेट, मेगाजिन, एक्टिभिटिस रिपर्ट, आर'नाइ बिथांमोनखौ मान बावो। देंखो मोसानैथामाव साबेसे बादायारिफ्रा बाहागो लादों? गासै 32 जिल्लाफोरखौ गासै हिसाब खालामनाय 12 ना 14 जिल्लाया फैदों, माखासेया फैयाखिसै, आं सानजोबनो रोङाखिसै, जायखिजाया 32मोन। ओमफ्राय दिनै माबायाव जितु सेकेन्ड राउन्डआव 12मोन, 12 सायख'दोंमोन, ओमफ्राय टप 10 जायोमोन, नाथाय नाम्बार एखे जानायाव 12 सायख'नाय जादों। आरो लोगोसे दिनै टप 5आव 3 सेथि नैथि थामथि जाबाय, ओमफ्राय सानैया 4 5 बे मोननै जादों आरो। जायफोरा देरहानो हायासै बे से नै बे बादायलायनायाव बिथांमोनखौ नोंथाङा मा बुंनो लुबैयो? बिथांमोना आरोबाव इयुननि थाखाय बा गुबुन हादोरबाव गुबुन हारियाव बादायलायनो थाखाय बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनांगोन आरो मोजां रेहास खालामबावनांगोन। गुबुन जाथिखौबो सोलोंनांगोन, गावनि जाथिनिखौबो सोलोंनांगोन। दिनै जोङो जोंनि बर'नि माहारियारि मेथाइ बागुरुम्बा बेखौ थांखि लानानै जोंनि बर' बिमा बिफा, उन्दै उनला, हौवा हिन्जाव गासिबो खुगायाव बागुरुम्बा रोंजोबनांगौनि थाखाय बेयाव थांखि लानानै बागुरुम्बाखौ लाफानाय जादों। थ' बिथांमोना बर'नि माखासे सुबुं मेथाइ, माखासे हिन्दी मेथाइ, माखासे इंलिस, माखासे एसामिस, बांला बेफोरखौ जाहाथे रोंनानै गोरोंसार जानानै बादायहैयो, रोंगौसार जायो, रावफोरखौबो सोलोङो। जों इण्डियानाव जों हिन्दी आरो आसामाव जों एसामिस ओमफ्राय इंलिस बेखौ मोजाङै सोलोंनानै जाहाथे सोलोंथाइखौबो मोजां लायो। सोलोंथाइ नङाबा जों आवगायनो हाया, सोलोंथाइखौ मास्ट नांगौ। बेनिखायनो जों सोलोंथाइनि थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै बिथांमोनखौ खावलायो जाहाथे सोलोंथाइखौ मोजाङै ला आरो क्लासिकेलखौ मोजाङै ला, बिनिफ्राय आवगाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।